Đã mới đến này đọc nợ căn này ai yo. Đã mới đến này đọc nợ căn này. Đã mới đến này đọc nợ căn này ai yo. Đã mới đến này đọc nợ căn này. Tâm lý Sabha ang tâm lý Sabha ang kan tu ala Sirita oi masu nang ko doi no bung kadang nang Sirita kan thaya Sirita dang genang abaran Sirita kan thaya Sirita masu doi no bung kadang nang ka ha Sirita Sirita chicken pokora जागोन नोंखौ सिन्था खालामनाङा लोगोसे लाल साहाबो लोंगोन आं सिरिल' जिरायबाय थानाङो राजपाल सिरि था आंनो बुजासिनो नांगोनलै नोंसोर सानैनि बाहागोखौबो आंनो दब्रै नांगोन होगोन ना होआ खोन्थाखा लाल साहाखौबो बारा होनांगोन आंनो कापनै लोंहोनांगोन साहित्य सभायाव होगोन होनदोंना सिरिल' जिरायबाय थानाङो सिन्था खालामनाङा होगोन बे खेबनिफ्राय नोंखौ जेरावबो लांफालिया आं खालि डिस्टार्बल' जेराव थांबाबो खालि नों डिस्टार्बल' खालामबाय थायो आंखौ दा साइकेलाव सिगाङाव जिरायनांगोन ना मिथिखानाव फैफानानै थाफ्लि जानानै गाबदों साहित्य सभा मोनहैस'यैयावनो बारा थाबायगोन सांनो गोदानो थाबायनो नामा दा मोदाननाय दखना नाय आयो दा मोदाननाय दखना गाननाय दा मोदाननाय दखना गाननाय